जों गोबां मासाल दोगमानि परे दिनै जों सेन्ट्रेल कमिटि सिनि नंलाय आसुक लायखा बोसकांबो जों ताम सामु तांनाय बोसकांनि सिनि याप्रि तामुंनाय आबनो तैनाय जों दिनै आसुक लायखा ओंखाय जों साइमानखा बोसकांनि सालाव जों ताम ताम नतै सामु खायनाय नि वान सुक लायखे मिया जों उसकांनि सिमि हठात के जों जाब्लाय सालायखा ओंखाय बुबा ग्राबाय सिनि सार कक सालायखा कक सालायमान बिसिंबो जों कायसा आसामं गोजाखा आबंखा ताव एडिसि हापां लुनदै दं माने रोंनाय ओंखाय आ जागा जों साका सोंनोबो रदि जेहेतु आयां एको राज्य सरकारबो ओ एबाबेनो रनाखनाय आरबो दलसा दं दङ बरनो रनाखनाय একটা दं जों सालायखा सारके सोंनोबो महरा सोंनोबो खायदि का आमफ्रुखा ठीक আছে नरमनोबो रिनाय नरक सालायदि गाहामके साबलायदि साबखांखे नरमनोबो सों नाय नि साजाकता गाहाम बागै जों दिनै कर्मसुचि नाखा बोसकांनि साल जों डिस्ट्रिक्ट वाइज बखायनाय माने कमिटि फ्रन्ट खायनाय जों अलुनो बुद्धिखे रैमाननाय बाहायके नायथकके पुसगैमानाय सिनि बरफ मिथानि जे सिनि बरफ जों कष्ट खायफैनाय हा ताय दखाना हामजागै सामुं खायफैनाय जबा खायफैनाय ताय जोंनो सुबानाय ताय जोंनो सुबाया जोंनो सारनाय खारनाय बा सांनो जत सुबानाय बरफनो जत न इसा मिसा जे मामानि सोंबाय गाक्सा मोसांनि तंगनानि बागै बरफ बाय बुकु बाय मोसांनि तंगनानि बागै जों आबो याप्रिना खालायजाखा आसिक जरा ताको CAB तंफु तब CAM का सुप्रीम कोर्ट जे केस रिमानी और बचिनी मेन इनका 10 बि सुक्ति 88 सुक्ति एवं 1947 सननि इंस्ट्रूमेंट ऑफ एसेसन नि लगिव रिजाखा एके अब खूब इम्पोर्टेंट सुखा जे अ सुक्ति तंगनि बागैनो तिनि सुप्रीम कोर्ट जे CA नि केस न आसाम सुक्ति बाय त्रिपुरानि ए सुक्ति तंगनि बागैनो सेपारेट खायै तिनि हियरिंग गो खालायनानि बागै बायद दंखा नै जों साइमानखा गाबोन बागै मिया बुबा गाराबो सावो नादि जोंनियाव एटिटिएफ सुक्ति टेबि सुक्ति तंगा बागै इंस्ट्रूमेंट ऑफ एसेसन तंगनि बागै जे आसाम सुक्ति तंगनि बागै न सारा इंडिया व 200 ता पिटिशन खालायखा आबोन बिसिंबा आसाम बाय त्रिपुराना आलादा बागै खायनानि बागै दिनै गभर्नमेंट माने सुप्रीम कोर्ट गभर्नमेंट न नोटिस जारी खालायजाखा गाबो फायनाय 31 अक्टोबर अब तैसा हियरिं नाय बेखाय जों खाख्लायो ओ हा दफानि बागै जारा सबा खायमानि बागै न बा जों सेन्ट्रेल गभर्नमेंट बाय एग्रीमेंट खालायमानि बागै न दिनै जों सुप्रीम कोर्टबो सिनि अ एग्रीमेंट र अ सुक्ति र जों दिनै सावै मानखा एवं सुप्रीम कोर्टबो बरम रिवै न अ एग्रीमेंट न बिबेचना खायनानि बागै दिनै गखायखा और अकक साताय खालायो जे एटिटिएफ सुक्तिबो बांलादेश नि जारा इलिगेली माइग्रेंट जारा इलिगेली हाफैनाय बरनो रिख्लायनानि कपंगो तेमनि आसाम सुक्ति वो 1985 सने जे उमनि और वो इलीगल माइग्रेंट न रिख्लायनानि कपंगो आइडेंटिफाई खायदा का आबुनि बागैनो तेन बे सुक्ति वो ए रकम न तंगो के जों खाख्लायो आबु बायनो जों वानसुका जे दफानि बागै जारा सामु खायनाय बा जारा अंग खायनाय बरनोबो जों जाते सन्मान खालायो सिनि समाज बाय जों दफानि थानिबो एकटा सन्मान खाय तंनानि बागै बुबा गारनो जों साका एवं बुबा गारबो जों सन्मान खायदिका गोबां मा बोसकां सालबो जों सन्मान मानानै जों खालायो के बुबा गारबो साका के आं खा खालायो जों दोरक खायो अ सोसाइटी न गाहाम खायथि साननि खेत्रआव सिनि टिवाई बिसि बोसकांनि सालांनाय जों बिबन सरकारि पोस्ट तंमानि बागै जों ताबो सिनि मतिलाल बर्मानो जों प्रेसिडेंट स्लामका सिनि अनेक सेक्रिफाइस होगा वो साख्रिनि बो रिटायारमेंट पाइसा के ताबो तेब गाहाम सामु रां माने दिनो गोबां सिनि एजुकेटिव मेम्बर अफ खायजा का बरनो का बोसकांबो सिनि डिस्ट्रिक्ट वाइज मीटिंग खायनो परेनो जों बरदरन बिबन लागा रेलि खायनाय अबनि सिगां जों खाय का सदन रेलि खायका जतन लुखानांगो र जों बदर मा खायका के ताबो का जों आलका जागाव खायनाय सिनि अमरपुरबो खायनाय सिनि गन्डा पिसाव खायनाय आम्बासाव खायनाय गोबां जागा वेस्टबो खायनाय ताकाजला पासिंबो खायनाय अमतिखाय जों वानसुक लायखा